कलेजाव खामानि मावदों आंखौ सोरबा सोरबा सोङोमोन मालाबा इन्टारभिउफ्राव नों मा खामानि मावनानै मोजां मोनो बा सोरजों थानानै मोजां मोनो आं बुङोमोन जे आं जेराव दं आं बेखौनो बयनिख्रुइ साबसिन मोनो बिकज कलेज स्टुडेन्टफ्रा आरो साबसिनबाव नोंसोर दा बे लामायाव थांगासिनो जायफोरजों जोङो लोगो बादि सावरायनो हायो द मोस्ट डायनामिक युथ ग्रुप जायफ्रा मावनो बुंनो सोलोंनो गोदान गोदान दिहुननो थाखाय मायबा माबि साननो बेफोरबादिखौ जेब्लायबो हास्थायो द मोस्ट डायनामिक द मोस्ट एक्टिभ बयनिख्रुइबो बांसिन सांग्रां जानानै थानो लुबैनाय समानो जाबाय मा कलेज लाइफ युथ लाइफ आं बे 2022 मायथाइयाव गोबां दावगानो हादोंमोन आं 2022 मायथाइयाव खुंफुंनाय जि बाक्सा जिल्लानि टेलेन्ट सार्च बे टेलेन्ट सार्चआव आं मोजाङैनो फरायनानै सेथि मासिखौ आवग्रिनो हादोंमोन बे सेथि मासिखौ आवग्रिनायाव आंखौ फोरोंगिरिफोराबो गोबां हेफाजाब होदोंमोन 2023 मायथाइया फैगासिनो दा 2022 मायथाइयाव जा मोजां गियान मोननो हादों आरो गोबां थांफेरि जायगाफोरावबो जों थांनानै गोबां गोजोननाय मोनदों जेरै जों दाखालि बावैसो गुवाहाटीयाव थांदोंमोन बेवहाय जोङो गिबियावनो सिरियाखानायाव थांदोंमोन बेवहायबो जोङो गोबां जिब जुनार बायदिफोरखौ नुदोंमोन आरो जोङो साइन्स मिउजियामाव थांदोंमोन जेराव जोङो जाय मुवाफोरखौ जोङो बिगियाननि लेखायावल' नुदोंमोन बेखौ जोङो मेगनजों मोगथाङाव नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो 2022 मायथाइयावबो जोंनो फोरोंगिरिफोरा गोबां मोजां मोजां गियान होदों बेनि थाखाय आङो जोंनि फोरोंगिरि आरो फोरोंगुरुफोरनो साबायखर बावनाय थाबाय दा बेखिनिल' बुंनानै आङो आंनि सुंथाब बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों हाबाफारियाव जथुबिनो हानाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय आं दा बे फरायसालियाव फरायनानै मोननाय जा एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनो सानदों आं बे फरायसालियाव गिबियै फैदोंमोन थाखो 2आव जेब्ला आं फरायसालियाव बेयाव फैजेनदोंमोन अब्ला आं गोदान गोदान फरायसाफोर लोगो मोनदोंमोन बेवहाय आरो बिसोरजों आं खारफानो गोब्राब मोनदोंमोन थामहिनबा आं एसेबां रोंगौथि गोनां नङामोन बेनि उनाव समजों लोगोसे आं बिसोरजों गोरोबफानो हाबोदोंमोन बे फरायसालियाव फैनानै आङो गोबां एक्सपिरियेन्स मोनबोबाय जेरैहाय गोबां फरायसालिफोरानो बेरायनो लाङा आरो बेजों लोगोसेबो जा प्रेक्टिकेल खालामनो लाङो जोंनि फरायसालिया बेबायदिबो गोबां फरायसालिखौ लांनाय नुनो मोना जों जेब्ला प्रेक्टिकेलाव थांदोंमोन मानास नेसनेल पार्कआव जों दाबनै जायगायाव थांदों मोनसे मानास नेसनेल पार्कनिनो बियो ओमफ्राय गुबुन गुबुन जायगा आरो जेब्ला जों बेयाव थांदोंमोन अब्ला बेवहाय जोङो जा बिफां लाइफांफोर आरो बेजों लोगोसे जिब जुनारफोर बेखौ जों नुनो मोनदोंमोन जा जोंनि न' सेराव थानाय बा जोंनि गामि ओनसोलाव थानाय बिफां लाइफांफोर बेनिख्रुइ हाग्रा ओनसोलाव थानाय जा बिफां लाइफांफोर बेयो जोबोर आलादा आलादा जायो बेजों लोगोसेनो मानास नेसनेल पार्कआव जेब्ला जों बेरायहैदोंमोन अब्ला आङो गुबुनारि जा सुबुं फरेनार जायखौ जों बुङो बेजों आङो फंसे बा फंनै रायज्लायनो खाबु मोनदों बिसोरनि जा रायलायनाय आव फाव बेयो एक्सट्रिमलि डिफारेन्ट जायो जोंनि जा सुबुंफोर लकेल मानसिफोरा जा इंलिस बाहायो बेनिख्रुइ बिसोरनिया जोबोरैनो माने डिफारेन्स जायो बिसोरनिया जों जायखौहाय नर्मेल सुबुंफोरा बुजिनो गोब्राब मोनो आं बेखौ फार्स्ट टाइम बेयावसो मिथिदों जे बिसोरनि जा रायलायनाय आव फाव बेखौ जोङो जा नर्मेल सुबुंफोर थाबनो हमनो हाया माने एसे गोब्राब मोनो
बे फरायसालियाव फरायनानै आङो गोबां कम्पिटिशनफोराव बाहागो लादों बेजों बेबायदि कम्पिटिशनाव आं बाहागो लानानै आंनि जा बेबायदि स्पिच बुंफैनाय आंहा बेवहाय एसेबां गिनाय फैला एसेबां बाथ्रा ओंखाराब्लाबो आंना जायगायाव फैनानै बाथ्रा बुंनो गिनाय बे गैला जोब्बाय आरो आङो फंबा फंनैबाबो बुंनो हानाय जा एबिलिटि बे फैबाय बे फरायसालिखौ जोङो जिहेतु बेयो जोंनि जोबथा क्लास जाहैबाय थाखो 10 बेनि उनावहाय जोङो गुबुन कलेजावसो जों आगान हैसिगोन आरो जों दा बे फरायसालियाव जों जेसेबां फोरोंगिरिफोर लोगो मोनदों बे फोरोंगिरिफोरखौ आंल' नङा जोंनि गासै लोगोफोरानो जेब्लायबो सनमान लाखिगोन मान होगोन जेरावखि जाया जों लोगो मोना मानो बिसोरखौ बिथांमोनखौ जों जेब्लायबो मान होगोन सनमान लाखिगोन आंनि जिउनि थांखि जादों मेकानिकेल इन्जिनियार बे आंनि जा थांखि बेयाव आं सहैनो जेब्लाबो नाजागोन आरो जोंनि समाजाव आं सोलायनायखौ लाबोगोन बेखिनिखौ बुंनानै आं आंनि सुबुरुनखौ फोजोबबाय गोजोनथों बिबारनि आगै दख'ना गाननानै फारौ मेगननि आगै फालि लानानै थाइगिर बिबारनि आगै दख'ना गाननानै फारौ मेगननि आगै फालि लानानै बोजों थांनानै अनसुलि गोसो फागोलि बोजों थांनानै अनसुलि गोसो फागोलि लाजिया फांजिया एदाव गोरान बर' सेंग्रा लाजिया फांजिया एदाव गोरान बर' सेंग्रा नोमाखौ दायेदाव लामा दथायाव नोमाखौ दायेदाव सान्दुं गोसायाव Ay, merci d'avoir dit une année, ça, l'année. Et on s'est dit que tu connais bien.